फिसायफोरा बिसिनि फन रेकर्ड खालामनायनिफ्राय सांग्रां जादों। बिसिनि फन रेकर्डिं खालामोब्ला बे बारनिफ्राय खैफोदाव गोग्लैनो हासिगौ। गोजौ बिजिरसालिनि रायदान फोसावनाय। गावनि हिन्जावनि फन कल रायज्लायनायखौ जुदि हौवाया रेकर्ड खालामो अब्लानिया आयेन बायदि साजा। नाथाय बेयो जोंनि रायजोनि खौरां नङा, बेयो छत्तीसगढ़ बिजिरसालिनि खौरां। बिसि फिसायनि रेकर्डिंखौ लानानै छत्तीसगढ़नि गोजौ बिजिरसालिनि मोनसे फोसावनाय। जुदि बिसिनि फन कल रायज्लायनायखौ फिसाया रेकर्ड खालामोब्ला अब्लानिया बिसिनि पार्सनेल प्राइभेसिखौ सिफायनाय जादों होनना हमनाय जागोन। नखरनि रायदानखौ बिजिरनायनि गेजेरजों फोसावदों बे रायखौ छत्तीसगढ़नि गोजौ बिजिरसालिया। जाथाय बायदियै बेबायदि जाथायखौ छत्तीसगढ़आव सासे बिसिया अजद दैखांदोंमोन आरो अजद बायदिब्ला बिसिया गोनांथि जानाय फनजों फिसायजों रायज्लायनायखौ फिसाया रेकर्ड खालामदोंमोन आरो फिसायफोरा फन रेकर्डिं खालामनायफोरखौ लानानै बिजिरसालियाव अजद दैखांदोंमोन आरो अजद बायदियैनो छत्तीसगढ़ गोजौ बिजिरसालियाबो बेबायदिनो बिसिनि फन कल रेकर्डिं खालामनाया मोनसे आयेननि बेरेखा होनना रायदान फोसावो। गाव गावनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामनो गोसो गुदुं लाइमोन एबा सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां। क'क्राझार सोहोरनि खोदोमथलायाव लानानै फैदों फिट सिटी मुंनि मोनसे जिम सेन्टार। सोरांस्रि नार्जारिनि गोदानै बेखेवजानाय फिट सिटी मुंनि जिम सेन्टाराव फैनानै नोंथाङा नोंथांनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामना लादो। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? नोंथाङा थाबैनो फिट सिटीआव एडमिसन लाहैदो। आबुंसिनै मिन्थिनो थाखाय 7896710934 नङाब्ला 9706677961 मबाइल नम्बराव कल खालामनो हागोन।